जोङो लोगो जानायदों मुदुफुल बागान खालामनाय दङ। बेवहाय जोङो नायहैनो नागिरदों दायो मुदुफुल बागानखौ माबोरै जाखो माबोरै बाखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मुदुफुल बागानखौ जोङो हा खर'आव बानायनाय जादों आरो बेवहाय माइ बारि दं, नै माइ बारि गोजा, माइ बारि गेजेरावसो दं दायो। आं थांगासिनो आरो थारमाने मुदुफुल बागानाव नोंथांमोना नायलांबाय थाबाय जोङो माबायदि गायदों माबायदि बानायदों, नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आरो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय। नै थांबाय आरो जों माने आं हारसिं आरो नैबे माइ बारि गेजेर गेजेर हाया माने गोजौआवसो एसे लांदां थानायखाय हा खर'आव गायनाय जाबाय। बेवहाय माने माइ बागान गोजा, माइ गोजा आरोना बे दुब्लियाव। बे दुब्लिखौ बारबासो, माइ बारि बारबासो जों मुदुफुल बागानखौ मोनगोन आरो मुदुफुल गायनाय बागानखौ दासो गोरलै गोरलै गायहांनाय गोदान फुलि फाइनालि सफैनो हाबाय आरो नै बिदि आरो गोदान फुलि नालाय दाख्लै हाग्रा जाजोब्बायमोन, साफा खालामबाय। नै इदि जाना दंजोबो आरोना मुदुफुल बागाना। जोंहा नै बेफोरबायदि आरोना दासो गोदान ओरैजाय दंजोबो। गिदिर गिदिर जाब्ला जोंहा नुगौमोन बांसिन। नै बिदि लाइन लाइन गायनाय जादों जों मुदुफुलखौ, फांसे फांनै बिदिनो अखाजों थैबाय आरो नै बेफोरबायदि आरोना दासो जौहांदों, बेबायदि जाहांबाय मुदुफुला। जोंहा गोदान दासो बिदिनो ओरै लाइन लाइन दंजोबो आरो गासै बानायगासिनो दासो आरो फिसा फिसा दंबावो बेवहाय। थारमाने मुदुफुल बागान गोजा आरोना ओरैजाय गायनाय जाजोबदों जोङो आरो गायनो गोनां गोरलै गोरलै दंबावो फुलि। जोंहा एसे लेट जाबाय आरो गायनाया, दा खरान मोनसिगोन जानु माबाफ्राव मा होनो एप्रिलफ्राव गायनायबा दायो फिथाइ मोनसिगौमोन, अब्लाबो दायो देरग'बाय आरोना बागाना बियो। बिदि आरोना बागाना बिदि गायदों जों। बिथिं ओरै थांबाय, ओरैबो बिदिनो लाइन लाइन गायदों ओरै आरो। जेब्ला मुदुफुलखौ गायगोन अब्ला मा होनो प्लास्टिकआव बेबायदि हा सोनाय जायो जोङो, मोनसे दखानफ्राव मोनगोन बेखौ बायबा, बेखौ प्लास्टिकआव सोसिगोन, सोनानै हाखौ सोनानै बेखौ मा होनो जोङो सोमग्रोयो आरो बिदिनो हरनैफोर सोमना दोनसिगोन। सोमनानै आरो हरसे सोमबाबो जायो, हरसे सोमनानै ओमफ्राय बोखांनानै जुना दोननांगौ आरो थारमाने गुदुं जायगायाव दोननांगौ। ओमफ्राय बेनि उनावहाय 24 घन्टासो सोमना दोननानै प्लास्टिकआव बिदिनो गरसे गरसे सोना होदो आरो अब्लानो माने बेयो सप्तासे उनाव बिदिनो साननै सानथाम सप्तासे उनाव माने बेरलांबाय थागोन आरो बेयो, आरो बेरलांबाय थागोन। ओमफ्राय बिदिनो फुलियावबो मास मोनसेसो लाफ्रामो आरो गोबाव लायो देरनानै, एसे देरनानै जेब्ला गायगोन बे प्लास्टिकआव थाबा माने थाब देरा आरो बेयो, बेनिखायनो एसे देरब्लानो बिलाइ एसे गोरा देन्थाखौ एसे गोरा नुहांबानो अब्लानो गायना हो, नङाबा बियो बिदिनो थाबाय थायो आरो देरालासिनो। जेब्ला गायगोन अब्ला गायब्ला माने सेहेराया लोगो लोगो सोलायगोन आरो गिदिर जालांगोन। आरो बे गायनाय समाव मा होनो सिङाव एसे हाखौ जावदो, ओमफ्राय जावनानै जावग्लिदो, जावग्लिनानै हासार होदो आरो गोबोरखि हासारफोर होदो, ओमफ्राय बे बायनाय हासारफोरखौ हो एसे, अब्ला बेखौ गायनाय लोगो लोगो गोबोरखिजोंबो बिराद मोजां जायो, गोबोरखियाबो बिराद बरिया हासारा। जोंबो गोबोरखिखौनो बांसिन होदों आरोना, गोबोरखि ओमफ्राय ओरैनो माखासे हासारफोरखौ होदों जोङो। बेखौ होनाय लोगो लोगोनो मास मोनसेबो नाङा आरो बेयो ना, सप्तासेफोरावनो ओरैबायदि सेहेराया बेलेग जाबोखायो। खिन्थु प्लास्टिकआव दोनबाय थाबा बेजों बे एखेखौनो नों दोनबाय था, बेयो जेबो देरनायबो नङा आरो बेयो बिनि बे थाबाय थायो। जेब्ला गायगोन अब्ला माने बिनि सेहेराया सोलायखागोन आरो। दायोहा जोंहा बेयो बारा गोबाव जायाखै, बिदिनो सप्तानै सप्ताथामसो जाबाय आरो बेयाव गायफैनाया, बे लोगो लोगोनो बिदि गिदिर देरबाय। खिन्थु जोंनिया दाबो माखासे फुलि दङ गायनो मोनाखै, गायनो गोनां, दाबो गोरलै गोरलैयानो आरोना, बेनि एखे सिरियानो दाबो गोरलै गोरलै। नोंथांमोना नायगोन नैबेनो आरो जोंनिया दायो गोरलैया, खिन्थु बिनि लोगोखौ जोङो गायनाय जाजोब्बाय। दायो बे गायनायखौ नायोब्ला नैबेखौ नायोब्ला माने मिलायस्राया आरो। बे बेगरनि नामखौ नोंसोरनो नांगौब्ला जायानो नांगौ आं खोन्थाहरगोन, नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आरो मा बेखौ जों गायदों। बे फुलिया मोजाङानो दायोहाय बेखौनो सोलिगासिनो आरो। नोंथांमोना जुदि गायनो सोरबाफोर गायनो गोसो दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन। बे पेकेटनि नामखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरोना, नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आरो मा मा होनांगौ, मा मा माबायदिफ्राय माबायदि खालामनांगौ बेखौ नोंथांमोननो आं खोन्थागोन आरो। जोंहा फुलि बानायनाय समाव मा होनो एसे बांद्राय सान्दुं नांबा माने बे फुलिया सान्दुंजों खामनानै रानना बे बिगुरा बेनि गोरलै समाव बिगुरा गोरलै जायो नालाय, बेयाव खामनानै माने रानलाङो आरो। बेनिखायनो माने एसे गोरलै समाव जोंहा साहायाव दोननांगौ, साया नांनाय ओमफ्राय सान्दुं एसे नांनाय आरो। बेनि उनाव एसे देरबाथाय फुलिखौ सान्दुंआव एसे एसे दोनलांबाय था, अब्ला माने बे गोरा जालांगोन आरो। बांद्राय साहायाव दोनबाबो माने बेयो एसेबो देरनाय नङा आरो, माने गोरलै एद खमजुरि जाना थायो देन्थाया। बेनिखायनो जाया एसे सान्दुं नांनाय एसे साया नांनाय बिदियाव दोननांगौ फार्स्टआव, उनावहाय सान्दुंआव बरनलांबाय थादो आरो। सान्दुंआव बरनलांबाय थाबा बेयो माने गोरा जालांबाय थागोन, अब्ला बे माने सान्दुं गोसायाव गायब्लाबो बे जेबो जानाय नंला आरो। जोंनिया माखासे बुहुद गोबाव अखा मोनबाय, अखा मोनै मोनैनो माखासे मा होनो दै लोमनायबो जाबाय आरोना, एसे हाखर हालानिया माने दै लोमनानै थैनाय जाबाय आरो। जायफ्रा बोरि बोरियाव दङ बे मोजां जाबाय आरोना। नोंथांमोना जुदि गायनोब्ला मोजां सोंना लानो हागोन।